खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिदों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। लामा जाब्रबथायाव साथाम सुबुंनि जिउ खहा। गुबुन गुबुन मोननै अपारेशनाव साब्रै ड्राग्स फालांगिरिखौ खादों। ट्रेनजों सौग्रावनानै मासे हाग्रानि मैदेरा थैदों। आसाम पुलिसा 300 कार्टुननिबो बांसिन बिलाथि जौ जब्द खालामदों। दैबाना आरो हा गिसिखानायजों गोबां सुबुंनि जिउ खहा आरो जोखोम। उत्तर प्रदेशनि हरदयाव कार आरो बासनि सौग्रावनायाव 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो 4 जोखोम। जिरिबामाव 3 सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिदों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव धोरोमारि बाथौ फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि गुद्राम स्वर्गियारिया। धोरोमारि फिरफिला बिरहोखांनानै रुंसारिफोरनो बिबार बावो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादनि खगेन दैमारि। दिनैनि बे हाबाफारियावनो आरज खालामनायखौ दैदेननो लहित बसुमतारीजों लोगोसे माइनाव आरो लाइमोन आफाद सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो सावरायमेलबो लानाय जायो आरो बे सावरायमेलखौनो बेखेवनानै होयो बोखावजायै लखिमपुर जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि बिलम्बर केरकाटारिया। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बाथौ धोरोमनि सिजौआरि बिजाब बेखेवनायबो जायो। सिजौआरि बिजाबखौनो बेखेवनानै होयो उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बड' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि भुबिधर बर'। हाबाफारियावनो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि ललित चन्द्र बर'। दिनै हाबाफारियावनो बाहागो लाबावो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि बिरेन बसुमतारी, फोसावदिं नेहाथारि माइनाव आफादनि प्रानजिता बर', थानसालि लुफुं आफादनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, गाहाय नेहाथारि रातिराम बसुमतारी, डेकाफाम गाव पन्चायतनि बारग' आफादगिरि सुनिता मोसाहारि, समखं बड' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि सुरेन्द्र कुमार बर' आरो गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। रबिबारखालि रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव लामा जाब्रबथायजों 3 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। सापरनि साखाथियाव थानाय बहलपुर नाथपारायाव गंसे ट्रेक्टरा गंसे मटर साइकेलखौ सौख्रांनायाव बहलपुर नाथपारानि थागिबि हेमन्त नाथ मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। लोगोसेनो बिजों गाखोफानाय तरुन नाथआ गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव फाहामथाय होनो बङाइगावआव लानानै थांनाय जायो। ट्रेक्टरखौ जायगा गैयैयाव पार्किं खालामनायनि जाहोनावनो बेबायदि दुखुनांथाव जाब्रबथाया जादोंमोन होननानै जायगानि सुबुंफोरा फोरमायथिदों। बेराफारसेथिं 14 नं राजा लामायाव गंसे स्विफ्ट गारि आरो बाइकआ गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बङाइगावनि शंकर बर्मना जायगायावनो थैयो। लोगोसेनो गाखोफानाय मन्टु राफाया गोब्राबै जोखोम जायो। बेनि अनगायैबो बिश्वनाथनि बागमारि ओनसोलाव गंसे गोख्रैयै खारनाय ट्राकआव मनज दासआ हरखाबै सौग्रावनायाव जिउ खहा जायो। बबेखानि हस्पिटालाव लानानै थांदोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोसावो। बे जाब्रबथायनि उनाव पुलिसा ट्राकखौ जब्द खालामो। ड्राग्स फालांगि खालामनायखौ गोख्रों नोजोर होनानै आसाम पुलिसा मानकासार आरो मयराबारियाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 4 ड्राग्स फालांगिरिखौ खानो मोननाय जादों। सोदै संदाननायनि गेजेरजों मानकासार CI इन्सपेक्टर JS खबुं आरो कालापानि पुलिस थानानि अफिसार इनचार्ज हिरेन बंग्रुआ जयै लोगो नांनानै मानकासार जिल्लानि फुलुलबारि ओनसोलाव गोख्रों सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायाव आब्दुल बरेक 30 बोसोर आरो रजेब आलीखौ फुलबारिनि गंसे थाग्रा न'आव खानो मोननायजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय 54.09 ग्रामनि ब्राउन सुगार जब्द खालामनो मोननायबो जायो। बेराफारसेथिं मरिगाव पुलिसा गुबुन मोनसे सिग्रोमनायनि गेजेरजों गलाब हुसेन आरो मफिदुल इस्लाम मुंनि 2 ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हायो। लोगोसेनो बिसोर लाखुमानाय ड्राग्सनि 2 थफ्ला, 2 बाइक आरो 2 मबाइल फन जब्द खालामनायबो जायो। दासान्दि पुलिसा खानाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों नायबिजिरनायबो जाबाय।
लंका हवाईपुर रोडआव समबार फुंनि समाव ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव मासे हाग्रानि मैदेरा थैयो। जाहोनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा माखासे समनि उनाव जाथायसालियाव नुजाथिहोयो। जानाय आदारखौ नागिरनानै दावबायफैनायनि जाहोनावनो गुवाहाटीनिफ्राय फैनाय गंसे ट्रेनजों सौग्रावदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बेबायदि जाथाया रायजोआव दासान्दि जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 2010-2022 मायथाइनि गेजेराव भारत हादरावनो ट्रेनजों सौग्रावनानै गासै मा 158 मैदेरफोरा थैनाय जाथायखौ शिलंआव फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि साखाथियाव थानाय दिफरबिल ओनसोलाव 2012-2013 मायथाइनि गेजेरावनो मा 14 मैदेरा थैदों। बेराफारसेथिं 2021 मायथाइयाव लामदिंनि साखाथियाव मा 3 मैदेरा थैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिसा सरासनस्रा नायबिजिरनाय समाव बकाजानाव 300 कार्टुननिबो बांसिन आयेन बेरेखा गुबुन हादोरारि बिलाथि जौ जब्द खालामदों। बे सिग्रोमनायखौ बकाजाननि ककराझार ओनसोलाव थानाय बरपथाराव खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि लखिमपुरनिफ्राय काहिमालसिम थांनाय ट्राक नं AS01 JC 7426 गारियाव 300 कार्टुनसो दोनखोमाना लाबोनाय गुबुन हादोरारि बिलाथि जौखौ हमनो हादोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानायनि थाखाय धुबरी गलकन्सनि गारि सालायगिरि भुलचन्द्र आली मण्डलखौ खानाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बिबानगिरिफोरा बे जाथायनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि जब्द खालामनाय जौनि हाथायनि बेसेनखौ 9 लाख रांनि बांसिन जागोन होननानैबो आन्दाज खालामदों आबगारि बिफाना। इन्डोनेशियानि सा सुमात्रा ओनसोल मोननै रिजेन्सियाव दैबाना सोमजिनायजों लोगोसे हा गिसिखानाय जाथाय, जेराव थांनाय सप्तासेयाव बे दुखुनांथाव जाथायजों सा 13 सुबुंफ्रा जिउ खहा जायो, लोगोसेनो सा 18 सुबुंफ्रा जोखोम जादों होननानै प्रभिन्सियेल डिजास्टार मेनेजमेन्ट आरो माइटिगेसन एजेन्सिया फोरमायथिनानै होदों। दिल्ली सेरडांआव गंब्रै न' आरो गंसे धोरोमारि न'आ दैबानाजों बुखारलांजानायजों लोगोसेनो सा 6 सुबुंफ्रा जिउ खहा जायो आरो सा 9 सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादों। सिनहुवानि गेजेरजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो साखाथिनि फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिहोदों। सनिबार फुंनि समाव हरखाबै सोमजिनाय दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव पदां लाबास आरो खोला टपानुलि रिजेन्सियावबो खहा जाहैदों, जायनि जाहोनाव सा 6 सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो सा 7 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। इन्डोनेशिया बोथोर बिगियान आरो जिअ'फिजिक्सआ बेबायदि गिख्रंथाव जाथायनि सायाव सिगांनो सामोल होनाय जादोंमोन। खहा जानाय जायगाफोराव मदद होनो दासान्दि गोख्रोङै नोजोर होनाय जाबाय होननानै शिलंआव फोरमायदों। उत्तर प्रदेशनि हरदैनि मल्लबन काटाली ओनसोलाव गौरीनगर चौराहायाव गंसे कार आरो गंसे बासजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव 7 सुबुंफोरा जिउ गोमायो आरो 7 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो होननानै मिथिनो मोनदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे सौग्रावलायनाय जाथाया कानपुराव मोनसे जुलियाव थांनानै फैफिननाय समाव कारा बाकुवालियाव गुबुन मोनसे जुलिनिफ्राय फैफिननाय गंसे बासजों सौग्रावदोंमोन होननानै ASP इस निफ्रुन कुमारा मिथिहोदों। बे जाथायाव 7 सुबुंफोरा थैबाय आरो गुबुन 7 जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो मिथिहोदों। मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव थैनाय सा 6 सुबुंफोरनि सह'खौ फरेन्सिकनि गेजेरजों नायबिजिरनायाव देहायाव गोबां जोखोम जानायनि सिनफोरा सोराङाव फैदों। बबेखानि गथ'साजों लोगोसे 3 सुबुंफोरा जिउ खहा जानायनि देहायाव गोबां गुलि गावनाय, देहायाव हानायनि दागो मोननायनि गुबै दायनिगिरिखौ कुकि मावबादिफोरनि सोलो होननानै रैखाथि हान्जाया सन्देह खालामदों। 3 बोसोरनि सिंकियानबा सिंनि सह'खौ आनजाद नायनायाव खर'आव गुलि नांनाय आरो आगदानि मेगन गोमानायजों लोगोसेनो देहायाव गोबां रोखोमनि जोखोम जानायनि दागोफोरखौ नुनो मोनदों। बेनिनो बिमा 25 बोसोरनि हेनटेनबी देवीनि बिखायाव गरथाम आरो थाफ्लियाव गरसे गुलि नांदोंमोन। 60 बोसोरनि बायरानि देवीनियाव गासै गरबा गुलि नांनाय बायदिफोरखौ गुवाहाटी फरेन्सिक साइन्सआव आनजादनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।